हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर जोङो बोराय बुरि बारियाव दंफैयो रायजोनि फख्रियाव आरो थास' खानो फैदों थास' बिसं जानोसै दिनै लोगोफोर नाफामजों गोथावनो मोदोमफ्रुनो संनानै जानोसै लोगोफोर आंनि ब्लगखौ नायबाय थादो अननानै जोबजासिम स्किप खालामा गारा रायजोनि फख्रियाव दंफैयो जोंनि लोगोफोर थास' बिसं हानो फैदों बोराय बुरि हिन्जावा नै नागिरगासिनो दं थास' बिसं हानो रायजोनि फख्रि आरो बे सेंग्राफोरनि थास' बिसङा नै गोरलै गोरलै जानानै दं बेखौ हानानै लांसै ओमफ्राय संनानै जानोसै आरो मोजां मोजां जानानै दं थास' बिसङा हागासिनो दं ओरै बैजाबो दं थास' बिसङा जि मोजां मोजां जानानै दं नै गोरलै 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 गोरलैनो बिबारा नै थाइजौ जा गोथावखा बे थाइजौआ जानो मोनबाथाय गोदैनो बिबार जा लाखादोंना बे फख्रियाव ना लोगोफोर गिदिर गिदिर ना थायो 5 केजि 4 केजिनि ना दं बेयाव ना बोराय सेंग्राफोरनि क्लाबनि जा गिदिरखा फख्रिया जाबो हागासिनो दं आरोना हिन्जावा थास'खौ बेलायखाबाय नै लोगोफोर थास' होनानै जानो बेलाय फिसा खानानै थफ्ला सुनानै फानो बया दखानाव खानांगौ गैलालै बारा जोब्बायथ' दंफाङानो थैजोब्बाय नै रानजोब्बाय बैलाय बैजासो दं मोजांनो थले गिदिर गिदिरखौ सावना जाहोबानो जायो बे सावनानै जाहोयो नै नैलाय बिजा दं नै मोनफ्रुजोब्बाय नै लोगोफोर थास' बिसङाव होनानै जानोसै गोथाव बाराबा गोखै जायोलै बियो लोगोफोरनि संबाय थास'खौ थास' बिसं संबाय मा खबर लान्थियान ओंख्रि संदों जोंहा थास' बिसं नों जागोन र' बेथ' मोनाखै दासो संदों दासो माला मोननांगौ जाखो मोनगोनब्रा फानलु देनोसै नै मोनसिगोन गोदौबाय लोगोफोर ओंखाम जानोसै जोङो दायो फैबाय नै थास' ओंख्रिया थास' ओंख्रि बेदरबो दं दरथामल' नै लोगो मैया जाखोन्दा दरथामखौनो दाननानै जानोसै जों दरसे दरसेनो दरसे राननानै जानोसै बाबायाव फैबाय ओंखाम जानो फैबाय जाना लागोनसै दे लोगोफोर देसोनाय न'आव देसोनायखौ संदों
Hai dengan ayah. Itu berapa? Dia sampai di dengar deh. Asam sumisong. Itu ramu yang apa ini? Kau ni kau sudah ya? Kau ni. Mungkin lah situ saja. Kau tahu tak? Asal. Bila tidak bisa tak. Ini lagi tu. Mau bisa tu dengan. Kuih ada jalan. Jalan. Kita balik, apa? Bawa. Lagi. Pokoknya masih dulu. Masih dulu. Belum masih gitu dulu. Di kebetulan gitu. Mau di. แล้วก็เบอร์ใดจังคำจากกังบายอาใครกังบายฟังนั้นได้เยอะใหม่ปอดอะไรสิรันเนอะนี่เคยดีจานั้นดงitu kalau baik net ko po baik dia nu keren sih postani bolon sih ada paja jemai mau denganแล้วก็ว่าจึงรีเทสซอนปาก็เหมือนไปได้เยอะโฟโต้ศัพท์เนี่ยนี่คิดว่าว้าจะมานี่เดี๋ยวอะไรตัวสับะนี่เปิดใจกับอะไรมือจังนะitu tang. Lagu finally जोङो मोनफैबाय रिकेसन पार्कआव दिफाव एसे बेरायनो फैदों दा ini भिउफोरा माबायदि मोजां ना लोगोफोर बरियाखा जायगाया भिडिअ बानायग्राया गाहायावबो दं बटिं खालामनो हायोमोनलै लोगोफोर बेयाव बटिं बैजा दै दंमोन ओमफ्राय दा दंना गैयाथाय मिथिया आरो जों आवगायाव फैनायाव बटिं खालामनो हायोमोन आरो दैसुआ मोसाया अरहां जादोंना लोगोफोर बिजा थांनो हायो चिल्ड्रेन पार्क दं बिजा गोजौआव चिल्ड्रेन पार्क दं बेयाव गोजौआव चिल्ड्रेन पार्कआव फैलायबाय जोङो बे सायाव चिल्ड्रेन पार्क दं गथ'फोर गेलेग्रा आरो लोगोफोर चिल्ड्रेन पार्क फैलायनो फैसा फैजोबा नुगौमोन आरो चिल्ड्रेन पार्क लिरनाय दंमोन बेयाव बिजा थेंक्स जों बेलेग साइडजों गाखोबोयोना ओंखायनो नुवाखिसै रानजोब्बायलै दंफांफोरा नै अखा हाबासो मोजां जासिगोन दै लुवाखैना बिसोर नै ओइ खासेव दंबावोसो फट' लानो रेडि आरो चिल्ड्रेन पार्क लोगोफोर नै बिजा गथ'फोर फैनानै गेलेनो हायो आरो चिल्ड्रेन पार्क दं गथ'फोरखौ लाबोबाथाय गेलेनो हाबाय आरो बेयाव अजन सुनि बेयाव फै अजन सुनि गैलाङा लोगोफोरनि चिल्ड्रेन पार्क
थास'बो दं बेयाव खासेव जुरियानो बेयाव दंफां दंमोनलै बे आवगायाव दंफां फिसायाव ना मोजांनो आर्ट खालामनानै दोनदोंमोन आरो बेयाव दंफांखौ खासेवानि अन्थाइनि अरहां बारहां खासेवा आर्टिफिसियेल खासेव बिबारा नै लोगोफोर सुइट बरियानो ना बेखौ दायो जोङो पार्कनिफ्राय अखालांनिसै भिडिअबो फट'बो शुट खालामखांबाय जायगा नायखांबाय लोगोफोर जा हायो एसे नोंथांमोननो दिन्थिबाय दायो जोङो थांसै आरो मालाबा फैबा मोजां देखायनोसै नोंथांमोननो बा लोगोफोर ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय टाटा